खुलुमबाय आं रंजाली आरो आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय। जों अनलि मोनसेल' खोथा खिन्थागोन आरो जे दिनैबो जोङो आलासिनि न'आवनो थांगोन। बेखौ आं बाजि जायो आरो बिसोर आब' जाजोबो आरो बयबो। बिसोरनि न'निफ्रायनो जोङो दाबसे समायना जायगायाव थांगोन ओमफ्राय बेखौ नोंथांमोननोबो देखायलांबाय थागोन। चारिदुवार थांसिगोन। चारिदुवारनिफ्राय जों दायो 12 माइल होननाय जायगासिम थांगोन आरो बे 12 माइलनिफ्रायनो बाजैमोननि न' दैफांजिरिसिम थांगोन। वाव मांकि नायद' मांकि नुफेराखैबा। हाय अबे थांनो? हेल' गैया जेबो फैजोबगोनसो बेहाय फैजोबगोनलै जाम्बा दा खालामदों नायफैजोब्बाय नै गिलुबालुनो मेरला मोख्रा बालिपारा रिजार्भ फरेस्ट बियो। दायो बै जोंनि आगदाथिंजाय जुदि हाबलाङोब्ला जोङो नामेरि नेशनेल पार्क एन्ड टाइगार रिजार्भखौ मोनगोन आरो बियो चारिदुवारनिफ्राय 9 किल'मिटार गोजानाव दङ आरो नोंथांमोना जुदि तेजपुरनिफ्राय फैयो अब्ला 35 किल'मिटार जायो बिनि जानथाया। 12 माइला बेसेबां गोजान? दैफांजिरिनिया बिथिंनो दैफांजिरि गामि बारा खाथियावनो। नै दा जोङो बाजैमोननि न' सफैबाय आरो दसे फ्रेश जानानै जोङो ओंखारलांसिगोन जोंनि थांखिसिम। दिनैनि गाइडआ आदा आरो बेनो जाहैबाय भालुकपुं पिकनिक स्पटआ जेराव बोसोरफ्रोमबो बोसोर गोदानावहाय बयबो पिकनिक जानो फैयो नायगिदिंनो फैयो। जायगाया मोजाङानो पिकनिक जानो थाखाय। बिस्थिबार आरो रबिबाराव जायोना। जों दायो भालुकपुं गेटआव सफैबाय आरो बेहाय जों भालुकपुंआव थांनो थाखाय पास बानायनांगोन। बुंनाय बादिब्ला पास लायाब्ला थांजाया होननानै पुलिसफ्रा फोरमायदों आरो बुंदों जे पास गैयागारा थांनानै हजों गोजौआव माबा जाहैब्ला पुलिसहा जेबो रिस्क थानाय नङा। ओंखायनो सेफटिनि थाखाय पास बानायनानै लानाया गोनांथार। ओंखायनो जोंबो पासखौ बानायनानै लाबाय फर सेफटि। पास बानायनो थाखाय जायखिजाया गावनि आइडि होब्लानो जागोन आरो पास बानायनाया बांद्राय लाया। साफायाव 120 रुपिसल' लायो आरो बियो 1 मान्थनि थाखाय जायो। ओमफ्राय जोङो भालुकपुं थांगोन नालाय बियो माने वेस्ट कामें डिस्ट्रिक्टआव गोलैयो। ओंखायनो जोङो वेस्ट कामें डिस्ट्रिक्टआव जायखिजाया समावनो माने 1 मान्थनि गेजेराव जोङो बेरायनो हागोन आरो। homestay दंलायलायो। आजिसनि अरुणाचलनिफ्राय हगारनांसिगोनलै जोंखौ फैबाय थानो हानायनि। ada gaरि merah Dua. Ini malah istilah sedang आगसि साइडआवसो दां नै साइडआव दुगैग्राफोरना। बे नङादां ना नंगौ बेनोमोन। जों टिपिनि दैबाज्रुमखौ नायनो फैदोंमोन नाथाय नै बांद्राय दैयानो गैया। बेहायनो मानसिफ्रा मेरला दुगैयोमोन आरो जों फट' नुयोमोन ना भिडिअफ्राव नुयोमोन बेहाय मेरला मानसि दुगैफैनाय खिन्थु नै जोंहा खाफाल मोनदा गैया नुवासै। बयबो फट'शुट खालामगासिनो।
लानोसै दे हौवाफोरखौ बयस ओनलि मेल्ला बेम्बु सुदा मेल्ला बिसिना जों बैथिंजायनिफ्राय गिदिं गिदिं फैबायना पुरा थाल मोनाखै Linika udah linika nama mau roller rumah biasa nggak mau guys kids play di mah ya lu capek nang anda iya Tawang Aminifray 257 km dongbawo oमफ्राय जों सेसासिम थांगोन ना मा होनो ब मिस्रा Hai, memang mundur dang. Sessa. Welcome you in Sessa. Sessa सफैबाय जों दायो. Hotel India. Gimana kamu foto tadi? Nah, isi. Tanda. Terem. Kesandan. Ada. Kesandan na. Aziz. Dayo जों दङ सेसायाव मोनसे फिसा रेस्टुरेन्टावहाय जानो ओंखारदों साहा ओमफ्राय मेगि जानोसै जोङो भिउआ बिराद मोजां बेहाय सा लोंगासिनो गोथावना साया अरुणाचलनि सा Tanda Cool साखौथ' जेरावबो लोङो खिन्थु बेवहाय गुसुखाय आराम मोनदों ना Aziz लोंदो गुसु जागोन Gotaw Kelemlayबाय नों दा जों थांफिननोसै न'सिमहाय बेखौ आं खाथियाव थांनो गियो फबिया दंना नोंहा आं बेहाय बे हमथानानै नायहरनोसै दायो जों आसार बायनो नागिरदों मा मोनो नायनोसै आजिसनो मा आसार नांगौ अमा दायो जों दंफैयो अर्किड रिसार्च सेन्टार टिपि वेस्ट कामें डिस्ट्रिक्ट अरुणाचल प्रदेश दायो जों बेहाय नायगोन माखासे अर्किडफोर दङ बेहाय बेफोरखौ नायगोन टिकेट दानदों पार हेड 10 रुपिस लायो आरो Mana jauh?
Hoi. Asli. Mana nak kuku juga. Dan kuku ni borong mah ni teh. Kuku ni ni na. Halal dari kemenjuan. जों दिनै पुरा रोड ट्रिप खालामबाय भालुकपुं सेसा भालुकपुंनि उनाव मामोन टिपिनि उनावहाय सेसा ओमफ्राय दा जोङो न'सिम थांगासिनो दङ माने उदालगुरिसिम मेंजोब्बाय बयबो मेंनानै जाला मानसिफोरनि मोखाङा सोरबा सोरबा चार्ज जाबाय एनार्जि लालाय ओमफ्राय माबायदि मोनखो बेरायनानै दे बुंदो एसे मोजां मोनबाय ना मोनाखै गोजांनायबो मोनबोदों सेसायाव गोजांबाय गुसुथारमोन बिराद आराममोन बोथोरा आसामावथ' गरम ना सेसायाव गुसुमोन आरो टावाङाव थांनो हाबा साबसिनमोन खिन्थु जों प्रिपेयार जाना फैयाखै नेक्स्ट टाइम टावां ट्रिप बानायगोन जों थाबैनो मोजांमोन एकदम भिउ पइन्टआ मोजांथार सेसायाव साराउन्डेड बाय हिल्स See you. Deh videoku जोङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअआवहाय लोगो मोनसिगोन बयखौबो बाय बाय होदो गासिबो Bye.